गासैनिसिमबो आंनिफ्राय सालाम जोंनि BTCनि पलिटिकेल थासारि नङा होमबा दा बे पलिटिकेल थासारियाव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल पार्टिनि थाखाय लोगोसे गावबा गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय पलिटिकेलि दान्थे बिदान्थे माखासे बाथ्राफोरखौ लानानै फैखानाय जायो आरो बैफोर माखासे पलिटिकेलि दान्थे बिदान्थेफोरा बांसिननिफ्राय बांसिन माब्ला समाव बांसिन जानानै फैयो जेब्ला बिसायख'थिया सेराव सौफैयो। दा बेफोरबायदि माखासे बिथिंनि बेलायाव जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा मा बिबुंथि लाखिदों बिथांनि मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव आं लानानै फैनाय जादों। फार्स्ट अफ अल नोंथांमोना गिबि खौरां हिसाबै नैबे भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावबिथांखि बेनो जाहैबाय गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबाय थानाय जादों आरो बे गुनगोनां सोलोंथाइनि मिशनखौ गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय थानाय जादों आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौनो आरोबाव गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखाय दिनै जिल्ला लेभेलाव बेखौ खुंबाय थानाय जादों आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 8 डिसेम्बर 2024 खालाराव गावसिनि थामथि जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ खुंदों। दा बेयाव फैना मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना आंखौ बेखेवगिरि हिसाबै सोंथि बिलाइ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायनानै लेंहरदों आरो बे समाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहोना जाबाय थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्राय जि मोनसे थासारिया फैयाखैमोन नाथाय बे 10 बोसोरनि उनाव दिनै ओरैबायदि थासारि फैबाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गावनि गथ'फोरखौ थिनहरनायजों लोगोसे बिथांमोना दिनै मिरु आरो जिल्ला थाखोआव जि मोनसे मिरु सायख'थि आनजाद खुंबाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद खुंबाय। बे बिथिङाव दिनै दिथागिरि बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ दिनै फुंनि 8 बाजिनिफ्रायनो गावबा गाव सेन्टारावनो होंगो दोंगोयै दिनै दोनफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो मोनसे जोबोद मोजां खोथा। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम ओरैबायदि मोनसे बर' समाजाव थासारि दङ जायनोखि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बर' बिजों नाङैनो दिनै नेग्लेक्ट खालामनो नागिरो, बिथांमोना थाबथा होनानै बाथ्रा बुंनो नागिरो। दिनै बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। दिनै जोङो गोबां माखासे डाटाफोर बुथुमबाय थानाय जादों आरो बै डाटाफोर बुथुमनायाव जों बेखौ नुनो मोननाय जाबाय जाय बर' बिजोंखौ दिनै माखासे बर'नि थाखोनि सुबुंफ्राबो दिनै नेग्लेक्ट खालामो, माखासे नासयो। बै बर' बिजोंनिफ्रायनो दिनै बर' फरायसाफ्रा फरायलांनानै दिनै साइन्टिस्ट जाहैनो हानाय मोनसे थासारि फैबाय आरो दिनै जोङो एसामिस आरो गुबुन बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जेसेबांखिनि साइन्टिस्ट जानो हानाय नुदों नाथाय बर' बिजोङाव फरायनाय बर' फरायसाफ्रासो दिनै साइन्टिस्ट जानो हादों। दा बेखायनो बिजोङा साइन्टिस्ट जानायाव, बिजोङा गावनि थांखिखौ सुफुंनायाव, बिजोङा सासे गथ'खौ फुंखा सुबुं खालामनायाव जेबो मोनसे फेक्टर नङा। दा बेखायनो दिनै 25 लाख बर'फोरनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव बर' बिजोंजोंबो बांसिन बर' फरायसाफ्रानो साइन्टिस्ट जाहैगोन, मोजां मोजां सुबुं जोङो सोरजिनानै लानो हागोन। दा बेखायनो बिजोंखौ लानानै जि मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बे जाहाथे जोंनि बर' समाजनिफ्राय गोमानांगौ। टेलेन्ट सार्चनि जाफुंसारनायाथ' बिराद मोजां होननानै बुंनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 15 डिसेम्बर खालि गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंगोन, 9 टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंगोन। जा बे थांनाय 10 बोसोराव जोङो बेखौनो मोनदांबोदों जे जोंनि जाय फरायसाफ्रा थाखो 9 आरो 10 टेलेन्ट सार्च आनजादाव बाहागो लाफैदोंमोन बै बिथांमोनानो दिनै निट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, JEE आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, क्लेट आनजादखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों, केट मेट आनजादफोरखौ पास खालामनायाव जोबोद गोरलै जादों। आरो बेबायदिनो बावैसो सान सिगां जे आसाम सरकारा ADA खुंनायनि गेजेरजों जे साख्रि थिसनबाय बेयावबो गोबां बर' बिजोंनि फरायसाफ्रानो साख्रियाव उथ्रिसार जानो हादों आरो बिथांमोना दिनै साख्रि मोननो हादों। मानो होननानै बुङोब्ला बर' बिजोङाव फरायनाय गासिबो फरायसाफोरखौ जों फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालामनो थाखायनो टेलेन्ट सार्च आनजादखौ बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय जादों। दा बेखायनो मिरु रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय जि मोनसे फिथाइ मोनबाय बे फिथाइखौ जोङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो बे फैबाय थानाय समाव बांसिननिफ्राय बांसिन बिनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा अराय फोथायो। আজি আমাৰ যি এক্সিকিউটিভ কাউন্সিল আছিলে ইয়াত দুটা খালী হৈ থকা পদ আমি পুৰা কৰিলোঁ আৰু ইয়াত আমাৰ নতুনকৈ EM হিচাপে শ্ৰীৰামপুৰৰ MCLA সজল কুমাৰ সিংহ ডাঙৰীয়া আজি শপত গ্ৰহণ কৰিছে আৰু 13 চিৰাং সমষ্টিৰ চাইখন বসুমতাৰী ডাঙৰীয়া আজি EM হিচাপে শপত গ্ৰহণ কৰিছে। মই আশা কৰিছোঁ আমাৰ আৰু এটা বছৰ আমাৰ হাতত আছে। এই এটা বছৰত আমাৰ আৰু 2জন এক্সিকিউটিভ কাউন্সিলত আমাৰ সদস্য বা EM আৰু 2জন সংযোজন হোৱাত আমাৰ যিখিনি কাম কাজ চলি আছে এইটো আৰু সক্ৰিয়ভাৱে আৰু অলপমান
আৰু অলপ এফেক্টিভলি আমি কামখিনি কৰিব পাৰিম মই দুইজনকে অভিনন্দন জনাইছোঁ আৰু আমাৰ নতুন যিটো এক্সিকিউটিভ কাউন্সিল ইয়াত তেখেতসকলক আদৰণি জনাইছোঁ আলোচনা কৰিম ইয়াৰ ওপৰত সময় আছে কথা হৈছে কি যোৱা প্ৰায় 4টা বছৰ কমপ্লিট হৈ আছে অহা 15 তাৰিখত এই 4টা বছৰত আমাৰ যিটো মেইন যিটো মটো আছিলে আমি স্মাৰ্ট গ্ৰীণ আৰু পিচফুল বডোলেণ্ড গঠন কৰা ইয়াত আমি সফল হোৱা বুলি আজি ক'ব বিচাৰোঁ কাৰণ বডোলেণ্ডত যি স্থায়ী শান্তি ঘূৰি আহিল আৰু বডোলেণ্ড চৰকাৰখন আগৰ অৱস্থাত নাই আজি বডোলেণ্ড চৰকাৰখনৰ অৱস্থা বহুত ভাল 10টা চিক্সিডেল কাউন্সিল আছে ইয়াৰ ভিতৰত বডোলেণ্ড কাউন্সিলখনে সবচে বেছি কাম কৰি আছে এটো সকলো দেখিবলৈ পাইছে ইয়াত মাটিবাৰীৰ সমস্যাৰ পৰা যিবিলাক স্বাধীনতাৰ প্ৰায় 78 বছৰত জ্বলন্ত সমস্যা আছিল সেইবিলাক আমি লাহে লাহেকে সমাধান কৰিলো ইয়াৰ কাৰণে মই আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জনাব বিচাৰো তেখেতৰ দীঘলীয়া এটা ৰাজনীতি যিটো অনুভৱ আৰু যিটো এক্সপেৰিয়েন্স ইয়াৰ দ্বাৰা তেখেতে আমাক বহুতখিনি গাইড কৰিছে এই হিচাপে আমি এইখিনি কাম কৰিব পাৰিছো আমাৰ সকলো ইএম নিজৰ নিজৰ বিভাগত যথেষ্ট কাম কৰিবলৈ প্ৰয়াস কৰিছে আৰু ৰাইজে আমাক সকলো দিশৰ পৰা সহযোগ কৰিছে কাৰণ প্ৰায় 30-40টা বছৰ আমাৰ অঞ্চলত কামকাজ বিলাক ভালকে হোৱা নাছিল আৰু ইয়াৰ পিছত যেতিয়া 17 বছৰ বিপিএফে টাইম পাইছিলে সেই সময়ত তেখেতসকলৰ কোনো প্লেনিং নাছিলে আৰু সেই কাৰণে কোনটো সেক্টৰত কি কাম কৰিব লাগে কোনটো বিভাগত কেনেকৈ কি প্লেনিং ল'ব লাগে এইবিলাক কোনো ভিজিবিলিটি নাছিলে তেখেতসকলৰ দিনত আৰু আমি এই 4টা বছৰত বিটিআৰ চৰকাৰখন চৰকাৰ বুলি ক'লে কেনেকৈ চলিব লাগে ইয়াৰ গোটেইখিনি দিশটো আমি এতিয়া অৰ্ডাৰত লৈ আহিছো সেই কাৰণে মই আশা ৰাখিছো যে আজিৰ পিছত আমি আৰু অলপ শক্তিশালীৰে কাম কৰিম যোৱা 4টা বছৰত যিখিনি কৰি কিছুমান কাম অলপমান পেন্ডিং আছে এইখিনি আমি কৰিম আৰু অহা এই এটা বছৰত যিখিনি কাম আমি কৰিবলৈ হাতত লৈছো এইখিনি কৰিলে বহুতখিনি সেক্টৰত স্বাধীনতাৰ 78 বছৰত যিখিনি কাম হোৱা নাছিলে হিটো ভিজিবিলিটি ৰাইজে দেখিবলৈ পাব